जाखोन जाजोबखायो नै गय मोजां मोजांखौनो हाफायनांबाय नै हन्दाजों हाफायनानैहाय नायगासिनो जों दा एम्फौखौहाय ओरैबादि ओरैबादि दुखुनांथाव जाबाय नै रायजोफोर गय बिफाङावहाय माने एम्फौ फैनानै जाफैजोबबाय आरोना नै सेस माजाखौनो जाजोबखायो नै गय मोजां मोजांखौनो हाफायनांबाय नै हन्दाजों हाफायनानैहाय नायगासिनो जों दा एम्फौखौहाय ओरैबादि गोबां मोनखाबाय नै गय सिङाव हाबनानै थाजोबखायो माजाखौनो जाजोबनो नै एख'ना नायगासिनो नै बिफाङावहाय बिदि जानांगौला मा जानांगौ गय बागाना फांसेबो थानाय नङा हन्दाजों हाखावना नायदोंमोन जों नै बेयाव सेस एम्फौ गोजामोन माजाखौनो जाजोबबाय नै फारसेनिफ्राय गैला सेस दा एम्फौआ मोनदावोल' नै सिङावहाय नै बिदि थ'नानै थायो नै सिङावहाय नैबे बिमा ओरैबादि गिदिर गिदिरखा नै फिसायाथ' जाजोबखाबाय बेसेबांबा गोबां नैयावहाय थ'नानै थाजोबनाय सिङावहाय माजाखौनो जानानैहाय ओरैबादि थाजा थाजा गयमोन नै बेखौनो हाफायनांबाय बेयावबो आरो माखासे नै बेवहाय सेवजोबबाय आरो बेयाव एम्फौ गोजा थैयो biras Ini bisa mah? Bibiu bilang apa iyo hak ini saya ragu doang. Bibiu bilang apa?